रायजो राजाफोरखौ लिडबो खालामनो हायो। दैदेनगिरिफोरा रायजो राजाफोरखौ मिसगाइडबो खालामनो हायो गोबां रायजो राजाखौ। नाथाय रायजो राजाफोरा सांग्रां जुदि जायोब्ला मिसगाइड खालामनो नागिरग्रा दैदेनगिरिफ्रा माब्लाबाबो मिसगाइड खालामनो हानाय नङा, खालामनो हानाय नङा। दा बेखायनो जों बर' रायजो राजाफोरा सोरबा नेगेटिभ दैदेनगिरिजों मिसगाइड खालामजाबोफेराखै, सोरबा नेगेटिभ दैदेनगिरिजों मिसलिड खालामजाबोफेराखै। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि जानानै जेब्लायबो खामानिखौ मावबोदों। बेनि थाखायनो रायजो राजाफोरा मिसलाइड आरो मिसगाइड खालामजानायनि बाथ्रा गैया। आरो परबतजरा ओनसोल बासबारि ओनसोलनि रायजो राजाफोराबो नैबे समाव सर्ट टाइमनि थाखाय सासे सानै सोरबा राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा मिसगाइड आरो मिसलिड खालामनो सानदोंब्ला बियो सानसे साननैल'। बिदि होननानै बै ओनसोलनि रायजो राजानि इन्ट्रेस्टनि जोङो बिरोधि नङा आरो बै रायजो राजानि इन्ट्रेस्टनि थाखाय पार्मानेन्ट मोनसे सल्युशननि थाखाय आरो नैबे जोंनि हा हु धोन सम्पति बेखौ रैखा खालामनांगौनि थाखाय जोङो बर' रायजो राजाजों थानानै जेरै थांनाय समाव खामानि मावबोदों, दिनैबो बै ओनसोलनि आरो गासै रायजो राजानि स्टेन्ड खालामनानै जोङो बाथ्रा बुंगोन। जोङो रायजो राजानि ग्रेटार इन्ट्रेस्टआव जोङो खामानि मावगोन। बिथांमोना राजखान्थियारि मोनसे सोलो आरो राजखान्थियारि मोनसे सार्थनि थाखाय बायदि मैया बाथ्रा बुंनो हागौ। बिथांमोना बुंगोन, बिथांमोन बुंनायाव जोंहा जेबो बुंनो गोनां गैया। नाथाय बिथांमोना गावसोरनि इस्यु आरो माबा मोनसे बुंनो थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जुदि नंखाय जुदि रायजो राजाफोरनि गेजेराव नेगेटिभ जुदि केम्पेइन खालामोबा बिथांमोनखौ जोंबो स्पेयार खालामनाय नङा। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा स्पेयार खालामबोफेराखै। आरो रायजो राजाफोराबो बे बाथ्राफोरखौ मिथिगौ आरो रायजो राजाफोराबो बे बाथ्राफोरखौ दिनै बिसास खालामो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 जोनोम लाखांनायनि उनाव दिनै जेरैबायदि खामानि मावबोदों बर' हारिनि मोनथायनि थाखाय, बर' हारिनि रैखाथिनि थाखाय, बर' हारिनि थामोनथानि थाखाय, बर' माहारियारि बादखौ लानानै जेरैबायदि खामानि मावबोदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा सोरबा दैदेनगिरिया साननैनि थाखाय इमसनेलि बाथ्रा बुंनानै गोमालाङोब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिया बै ओनसोलनि परबतजरानि रायजो राजाफोरजों आरो गासै बर' हारिनि रायजो राजा दाब दाब ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरजों जोङो जेब्लायबो जोङो गसंदों आरो गसंगोन। आरो फैबाय थानाय समावबो जोङो माहारियारि बाद आरो जोंनि हा हु धोन सम्पति बे बाथ्रानि रैखाथिनि थाखाय, जिउनि रैखाथिनि थाखाय जोङो बाथ्रा बुंगोन आरो खामानि मावलांगोन। गोजोन्थों।